लोगोफोर बे भिडिअआ जुदि नोंसोरनि गोसोआव अर फोजोंनो हायाब्ला बे भिडिअखौ डिसलाइक मारिना दानो नागारना थां। जुदि गावनि गोसोनि अरखौ फोजोंनोब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय, मानोना बे भिडिअनि लास्ट पार्टआ नोंसोरनि गोसोआव अर फोजोंगोन। जों गासैबो गाव गावनि नोजोरनि गुबुन गुबुन ससमा लागायनानै लादों, बेनिखायनो मोनसे सिचुएशनखौनो गासैबो मानसिया गुबुन गुबुन राहायै नुयो। आरो खोनासं, मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखि, बे जिउआ प्रब्लेम आरो स्ट्रागलजोंसो दाजानाय। जुदि बेजों जुजिनोब्ला गिनायखौ नागार। गिग्राफोरा गिहोगोन, जिउजों कमप्रमाइज खालामहोगोन, गोबां जाहोनखौ एग्जाम्पलाव बुजायगोन। बे मुलुगाव मावनो हायै जेबो गैया लोगो, जों गावनो गोब्राब बानायना लायो। नोंसोर मिथिगौ ना जोंनि बयनिख्रुइ देरसिन सुथुरा सोर? जों गावनो। मिथिगौ ना मानो? मानोना जों मिथिगौदि बेखौ जों मावनो हायो, नाथाय जों मावा, जास्ट बिकज मानसिफ्रा मा बुंगोन। आरो खोनासं, मानसिफ्रा बुंनो हो, बिसोरनि खामानियानो जादों बुंनाय। बेयो जिउसो लोगो, गोबां गाब दिन्थिगोन, माब्लाबा गाबहोगोन, माब्लाबा मिनिहोगोन। सासे मानसिया गोसोब्ला सासे मानसि सारा मुलुगनि रियेलिटिखौनो सोलायहोनो हायो गावनि साननायजों। जाय समाव नों गावनि जिउखौ खुलायै सोलिबाय, बेनो समाव बाखि गासैबो डेट्सल' केलेन्डाराव। खालि थांखि लानानैल' जेबो जाया, बेयाव फकास खालामनांगोन। जाय उइनार, जाय देरहागोन, बियो खेबसेल' नङा, 1000 बार जेनगोन आरो फिन गसंफिनना बुंगोन, आं गेलेगोन, आं गेलेगोन। जुदि दिनैनि दिना आंनि जिउनि जोबथा दिन जायो, बे समाव ओरैबायदि जायखिजाया मोनसे मावना दिन्थि, जायखिजाया बेखौ मिथिनानैबोदि आं गाबोन फुङाव सिखारनाय नंला, थेवबो दिनैनि दिनाव गोजोनै उन्दुनो हायो। बे समाव आं जि मावदों, बे खामानिनि थाखाय आं गावनि जायखिजाया खोमाना लानो थाखाय थियारि। जुदि गासै मुलुगानो आंखौ बुङोदि आंनि खाफालानो मोजां नङा, आंनि आखाइनि लिरनायानो खम दं, अब्ला आं मानो आखाइनि लिरनायखौ सोलायनो हाया? बै समा गोजान नङा जेब्ला नोंनियाव गासैबो थागोन, नाथाय थेवबो गावनि जायखिजाया खोमाना लानो थाखाय गिनाय गैया जागोन। फैथों नोंनि लामायाव मोनसे हेंथायानो जा, 1000 बार हेंथायानो जा, सासे मानसि फैनानै हेंथा होफैथों, नङाब्ला लाख लाख मानसि फैनानै हेंथायानो होफैथों, जेबो अरजाया। आरो नोंखौ लाखिनायाथ' गोजाननि बाथ्रा, रावनियावबो एसेबां गोहो गैया दि नोंखौ सोमावनो हानो। You will be unstoppable.